Hello guys, ani goदान मोनसे भिडिअखौ बरायनो थाबाय हटा ससेलनिफ्राय थ' दिनै प्रग्रामा जोबबाय आरो न' फारसे दावगाफिनसिगोन ओमफ्राय दहाय फुङावहाय रिलि लानाय दं आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लांदो आरोना दा ओरैनो बेखौ फैदोंमोन आरोना फेसअप खालामनो थाखाय दा थ' भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनानै होलांदो आरोना लोगोफोरनो ओरै दं प्रग्राम ओरैथिंनो प्रग्राम आरोना जागासिनो दं माखासे ओमफ्राय जों दा ओरै रेडि जाखाबाय आरोना न'आव थांनो फारसे दा दसे थानानै मा देखायनो हायो देखायलांबावसै आरोना नोंसोरजों लोगोसे थ' आंजों लोगोसे नायलांबाय थादो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा आरोना सेंग्राफ्रा दुगैखांबाय दायो ओरैनोलाय खन्थाइनि गेजेरजों जोङो मोनसे बेलेखाय दिनै अनगोनां आफादगिरि बिथांजों लोगोसे गासै जोंनि जिल्ला Long live! Long live! Long live! Long live! दायो हानजा सरदों मोसानाय बेरेखायै जों मुगैया सुथुर कन्डाक्टर Husiar!
정무기야 Bondo kalam. Husyar. Bondo kalam. 정무기야. Husyar. 정무기야. Bahagia. Long live. Chiêu lầu đơn. So much. Lương lép. Zindabad. Hey!
गासिबो बेखौ जोंना मोनसे जायगायावनो जमा खालामनांगौ हेल' गाइसमोन दायो आङो न' फारसे सफैफिनबाय प्रग्रामनिफ्राय आरोना लामायावहाय भिडिअ लाबाय थायासै लामानिखौ डाइरेक्टहाय न'आवहाय लाफैबाय आङो दा दुगैखांबाय आरोना आं दा फ्रेस जाखांबाय दायो भिडिअ'आबो बेखिनियानोसै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयारबो खालामदो आरोना लोगोफोरनो मागोआबो खाथिसै आंनिफ्राय आरोना गिदिरफोरनिसिम गोसो गोरबोजों हेपि मागो खुलुमहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि उन्दैसिनफोरनो अननाय बावहरनाय थाबाय आंनि उन्दैसिनफोरनिसिम थ' भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना थ' आदै मादैमोन लोगोसे आंनि फंबाय बिनानावमोन अननानै आरोना भिडिअ'आबो बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ' थाब लोगो मोनगोन बाय बाय